나일로 잘로 비싸세요. 사세로 군침도 그야 시간도 그야 사세로. 자, 사니 마미 जोंहा नैबे आंनि real मामी real eye. Hi guys, खुलुमबाय, welcome back to my new vlog. So लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरायफिनबाय. So लोगोफोर दिनैनि भिडिअआ दिनैनि भिडिअआव मा जागोन नोंथांमोननो शेयार खालामगोन. So बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो. So थोथ बिदिबा भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामनोसै. Let's go. दाब्लिया बानलु सायगासिनो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा लाव जों जागोन दिनै ओंख्रि लाव सोयाबीन मटर बेदरथ' गैया दिनै बिरास्तिबार जोंहा ना बेदर जेबो जाया ओंखायनो निरामिस आरो न' दाब्लि औ मा सिरि दिनैलाय खैसिब-सिबनो गासिनो माथ्राय सिरि नङा रे नैया मा होनो हाइजें बानलु ओमफ्राय नैथिं सानै मामि जोंहा नैबे आंनि रियेल मामि रियेल आइ ओमफ्राय नैबे नखलि आइ आंनि फिल्माव आइ जानाय ओमफ्राय रियेल आइया नैयाव हनै बिसोर जोंहानि रियेल आइया फिसाजो नैबे बिनानावसो बिनि फिसाजो बायदियानो आं मेडिकेलनिफ्राय बायना लाबोदों हाजारसेयाव जिरेना बेनि मुङा आं नोंनि आइनि मामि ओइ नै बिसोरो मा लाबोदों नायनि मा बखल थाइस'लाय थाइस'र जा गोदै ना गोखै गोदै बेसेबां गोथाव अमिचा दे रायलाय लोगोफोरजों दे रायलाय दे बारा बुं जानि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो होनना बुं आनो हाया दे आं बुंनाय दे हाय लोगोफोर अन्नानै गणेश दादानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो थेंक यू I love you all दे love you all होनलाय love you all दे love you all दे ओमफ्राय नोंसोर खानिया मा खालामदों बेहाय माखौ लाजिदों बेयो जाबाय बिलाइस्रि बेयो जाबाय रिम्फि ने मा जाना फैखो नोंसोर गोथाव दंफाङाव गाखोदों सानैबो हादों आरो सानैबो गाखोनो ओमफ्राय खोन्थालाय नोंनि नामखौ मा ओमफ्राय नोंना दे खोन्था मा क्लासाव फरायो सानैबो नों 5 न' अ 4 बहा हाबसोदों नोंसोर सानैया नै सासेया दाउब' इंलिससो बियो जा गोजौखा लोगोफोर सानैबो एकदम बेस्ट फ्रेन्डखा नैया लोगोफोर लाव ओंख्रि बेयाव संसै दा लोगोफोरनिया सयाबिन लावजों जानोसै निरामिस बेदर गैया दिनै बिरास्तिबार जाहा बेदर जाया दिनै दाब्लिया होदों देनाया हनै दाबो देखाखै देनजारखा दाब्लिया जेथिंबा खाफाखा नामा नाम साइ दाब्लि नोंलाय नों जों सानैजों भिडिअ खालामसिगोन लोगोफोर बिहारि जागोन बुवा गैया र' बुवा गैया खालामगोन मा नाम नोंनिया मा नाम गुरुमुनि ओमफ्राय मा नाम मामोन बावलि नंगौ खालामदों नोंसोरो हा खैथा दं थाइजौआ हा जा नोंसोर जोंखौ शुटिं खालामनो सानदोंमोन नामा शुटिं खालामाखै जों दिनै ब्लगसो बानायदों शुटिंआ
दिनै गैथ'वा गाबोनबो गैया हनै थाइजौ आग्लायदोंमोन नालाय जोंना दहाय चेलेन्ज खालामदोंमोन नालाय लोगोफोर थाइजौ दा बिसोर हनै जानोसैनो जानो लुगैबाय थाइजौआ गोखैसो दै गोदै नङा मा गोदै नङा ओरैनो जास्ट खर'आसो एसे गोदै बाखिना गोखैथार माला इखो नङामोनदां नोंसोर जानाया जाना नायलाय खनसे अख्लाब खाबाय इखो इसोरनो होला दे हो दे इसोरनोबो हो terji gede na gede gede malale neng hala jana gokhै man gede hondo khora gede be gokhै जोंना माने दहाय थाइजौ आग्लायदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिसोर जोंखौ शुटिं खालामदो सानना नायनो फैदोंमोन ओमफ्राय दिनैथ' जों शुटिं खालामाखै थाइजौखौ नुबाय बिसोरो ओमफ्राय जाबाय हनै गोदै ना गोखैथाय गोदै ना गोखै गोखै गोदै गोखै गोदै मोनबासो गोदै जायो बे थाइजौआ ओमफ्राय दाथ' मोनाखै नालाय मोननो टाइम जायाखै खिन्थु बिराद गोथाव गोथाव आरो बे थाइजौआ नैया लोगोफोर जोंनि सयाबिन आलु मटर गोथाव जाथारसिगोन बे मालाय संनायखौहाय बिदि एरलाबायो आरो मोनथारसिगोन औ मालाय संनायाव आंहा दिन्थिबाय आरो आंनि अडियन्सफोरनो दाब्लियाव खारि जादों मा लोगोफोर जोंना ओंखामा रेडि जाबाय दा जानोसै जों ओंखाम जादों लोगोफोर जानोसै बांबुलामोननियाव देना जादों जादोंलाय दाब्लि बाजै जागोन दे लोगोफोर जानोसै ने नोंथांमोना नायबाय थादों दिनैनि भिडिअआ दिनैनि ब्लगफोरा जोंना एकदम जानायल'सै मानो होनबा शुटिंबो खालामनो हादिया नालाय दिनै सानडे खालिसो जों शुटिं खालामसै लावजों दाउ लकेलजों बिराद गोथाव जादोंमोन नाथाय दिनै बिरास्टिबार मोनजाया नालाय ओंखायनो जानो मोनजादों ने बोरै जादों गोथाव जादों बेसेबां गोथाव मस्लाया मस्लाया मस्लालाय संदों नोंसा बाजैया गोथाव जायाखैमोनदां गोथाव जादों जानि बाजै संनाय गोथाव जाखायो गोथाव जायाखैमोनदां लोगोफोर जों ओंखाम जानायनिफ्राय सेलेस नांसै बांबुलाया जोंहाय नाया नायसै गावहा जाखांग्रोबाय माने हाखाया बे जेराव बांबुलाया बिमाजोंलाय बहा हानो ने बिमाखा आखाया फिसालाफोरा दाब्लिनि फिसाजो लोगोफोर जिरायनाया नायल' जायल' फिसाजो सासेल' उनथिंबो गैया सिगांथिंबो गैया सासेल' जोबोद साइसनि दे आंहा हौवाबो गैया हौवाया थैजाबाय आंहा रान्दि नै सिन्दुरबो गैया फाग्लिया हौवायानो थैबाय जुमाय लोङै लोङै लोगोफोर सासे लाबोदो होनबालाय लाया हारसिंनो अमा दाउ हांसो फिसि जागोन नेनानि Pasti tak kue sama orang sana ya. Pasal lebih kan ada kembali. लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आंनि सायावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय
आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन Kalau nari lu kan. स' बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आङो Bye bye. भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन Mana? ओमफ्राय दिनैनि थाखाय दोनथ'नोसै टाटा बाय बाय लाभ इउ अल